जाखिबोदों माब्लाबा आं ओंखाम मोनजायैनि गाबै नों गाव जानो गारनानै आंनो दौदों आयै आरो मोनाबिलि समाव लोगोफोरजों दसे गेलेखांनानै आथिं आखाइ सुना होदों नों आयै गोसोखांनि गारबाय समफोरखौ बेसेबांदि अननायनि गेजेरजों आंखौ फेदेरबोबाय फोलावबोबाय आइ आफा आदा नाथाय दिनै नोंसोरनि अबथिरा फिसा बिनानावा नोंसोरनि होनो हायाखैसै समनि फाखन बुफ्ले जानाय मासे गांखं गैजायै दाउ ना न'नि थं दं ना गावनि सिनायथि हावरिया खाफाल बेबायदिनो सोलिगासिनो आयै नोंनि दुखुथिया फिसाय लुबैयो आयै आंबो नोंजों सम बारहोनो नोंखौ खाथियाव लानानै बायदिसिना खोथा फोरमायनो नोंखौ जोबोर गोसोखाङो आयै माबोला हारसिं सिरि मेगननि मोदै हुगारो रावबो मोनथियाजासे आयै नोंनि थाखाय अराय अनसुलि समायना बिबार बारिनि फारसे गेवलां बिबार नाथाय आयै नों मोनथिगौ सुबुंनि नोजोराव आंनि बारसे सिरिनाय बिबारसे जाय बिबारा रावजोंबो बेसेन होजाया आरो जेराव बाहायजाया नोंनो माबोरै फोरमायनो हायो आंनि बिखा सिङाव खामजानाय जुजाइनि रोहो जोंनाय अरखौ नोंनो माबोरै फोरमायबावनो आयै आंनि जिउ जारिमिनखौ हानाय मोनबोला आयैया हांगार जालांसिगौमोन नाथाय नोंनि अननायखौ आं माबोरै बावनो हानो आयै आंखौ नागारना दा आयै नोंनि अनगा थानो हानाय नङा आयै नंगौ नंमारगौ बुहुमाव हाजार मानसिनि अननाय मोना मानो बिमानि बायदि अननाय रावनिबो अननाया जायगा लानो हाया